आं खिफिदोंमोन ना खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय दा फुंनि समा जागासिनो 7 रिंगा 10 मिनिट तो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गुड मर्निं बोथोरा नै माबा अखा फैहांसो तो अखा थाइफ्रिबायानो अलरेडि थेवबो दा जोङो माने गुदुं दा मेगि जानोसै नोंथांमोननोबो शेयार खालामसै फुंनिफ्रायनो आङो नै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दिनैनि माने ब्लगा माबायदि जालांगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो दिनै मंगलबार जोंना खाथियावनो बाजार दङ माने गामियावनो आरोना बाजारा उइकलि मार्केट बुंनो थाङोबा बे उइकलि मार्केटानो खिन्थु मंगलबार दं सुनिबार दं जायो ओमफ्राय मंगलबाराव एसे गिदिर जायो ओमफ्राय सुनिबाराव एसे फिसा जायो बाजारा फिसा माने सुनिबार दिनाव माखासे बेफारिफोर फैया ओमफ्राय मंगलबारावहाय एसे गिदिर जायो आरोना मोजां आरो ओमफ्रायथ' जेखियानो जादोला गाइस माने एकदम अखा नै एसे थाइफ्रिबाय नालाय केमेरायाव अखा सिनो हागौ ओंखायनो आङो मेगि जानो बिजि जानोसै नै मेगिया एकदम गुदुं अखा हानायजों आरो बे गुदुं मेगि जानायनि मजायानो आलदा आरो नैबे लाल साहाखौ सानफ्रोमबो लोङा गाइखेर साहाखौबो सानफ्रोमबो लोङा सम-समसो आरोना सम लोङो लाल साहाखौबो सम गाइखेर साहाबो लोङो सम बिदिनो लोङो आरोना ओमफ्राय मेगिखौबो सानफ्रोमबो जाया बिदिनो सम जायो सम जाया नङा होमबा थ' दिनै मेगि दङ नालाय दा नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आङो मेगि आरो लाल साहा आरो दै गुसु लाबोदों आंनो थ' बिदिब्ला मेगिखौ एसे ट्राइ खालामनायनि आङो मेगिया माबायदि जादों माबायदि जायाखै एसे टेस्टखौबो माबानांगोन ना गुदुंथार माथो बानलुआ थाइनै बांद्रायबाय बानलुआ एसे गोसा जाबाय थ' बिदिब्ला गाइस दै गुसु फैबाय नै दे बिदिबा आं मेगि जाना लाग्रोनोसै ने मेगि जाखांना फैबाय नै बा बेलाथिया नैलाय एकदम पुरा मा होनना बुङो बेखौ मेडिसिन गैया आरोना जेबो मेडिसिन गैया बेयाव अर्गानिक न'आवनो अखा थाइफ्रिनायमोन दा अखायानो गैला गाइस दा आङो दसे नै बाजारथिं थांनो नागिरदों एसे नोंथांमोननोबो शेयार खालामसै दिनै माने मंगलबार ना दा जोंना गामियाव बाजार जायोना नैलाय बाजारखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं दाबिं होनो गोनां जाहैबाय मानो होनब्ला एसे बेलेग मोनसे प्रब्लेम जाना होदोंमोन बेयाव फुटेजआ दा ओंखायनो आं दाबिं होनो गोनां जाहैबाय दै थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बेयावहा जोंना गाननाय जोमनायनिफ्राय लानानै मैगं थाइगंनिफ्राय लानानै एकदम माने बिदिनो मोनो आरोना थ' मोजां नैबे जाबाय गस्ला लंपेन्ट आरो जि जोमनि नैबे बाजारा नैबे साइडआवहा माने आरो नै बेलेग नै बिथिंबो दङ आरो ओमफ्राय आरो नै ओरै थांबाला नै बिदिनो गस्ला लंपेन्ट गाननाय जोमनाय मोनो सेन्देल दुखान आरो बिदिनो मोनो आरोना नोंथांमोना एसे मोजाङै नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना आङो अमा दखानखौबो खिथिगोन आरोना अमा बाजारखौ थ' अमा बाजारा एसे साइडआवहा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय आं थांगोन नै एसे राइट साइडथिं एसे साख'लांसै आं नैजाय थ' नैबे माने मर्निं टाइमावहा बांद्राय भिर जाया नालाय बेनिखायनो आं मर्निं टाइमावहा डाइरेक्ट बाइकखौ सोबाय आरोना सोबायानोसै ओमफ्राय एसे बेलासिबा बाइक सोजाया बेवहा माने एसे भिर जायो नालाय एसे माने उसुबिदा जायो दा नै बेवहा अमा बेसे प्राइस मा सोलिगासिनो प्राइसआ बेखौ नोंथांमोननोबो शेयार खालामगोन नायलांबाय थाबानो जाबाय आं दा नैबेयाव सोंनोसै बेसेबां प्राइसआ नायदे अके नेक्स्ट मंगलबारखौ थिगानो मा दामाव हगारदों दालाय मार्केट अच्छा नहीं है बेसेबां जागोन 300 बहुत ज़्यादा है 250 बिदियानो जागोन ना 250फोरानो जागोन ना सेरसेयाव 300आनो होगोन ना सेरसेयावहाय अके थिगानो बेलेग माल दङ माथो दिनै डेन्जार दङ ना होमबा थादो दे माने जोंनि बाजारावहा दिनै अमाया एसे बारा माने बारा अमाबा मा जायो मिथिगौ ना जोंनाव माने दामा एसे गाहायाव फैना होयो ओमफ्राय अमाया जुदि बारा गैयाबा माथाम माब्रैबा एसे दामा गोजौआवनो थायो आरोना
एखमबाथ' 400 किल' 350 दिनैथ' नै नोंथांमोनाथ' खोनाबायानो बेसेबां बुंदोंमोन 300 होनना बुंदोंमोन नालाय दा लास्टावहा 200 आव मोननो हागौ आरो खुनु गेरेन्टि गैया थ' जेखियानो जादोला गाइस दा नैबे जाबाय ना बाजार बेयाव ना मोनगोन आरो नैबे ना बरिया ना फानदोंना बिनि उनावहा नोंथांमोना नै ओरै थाङो ओरै ओइ साइडआव बिदि हाबनानै नै बेयावहा मैगं थाइगं नै बेलाय आलु बायदिसिना नै बिदि मोनगोन नै बिदि फानो आरो बेयावहा ना दा नैबे साइडआवबो बिराद भिर जायो दा बाइकखौ सोदों माने फुं नालाय दा बेलासियाव ओरैबायदि भिर जायो आरो बेवहा ओमफ्राय दा टेनसन गैया लासै लांनो हायो बाइकफोरखौ नैलाय फुङावबा ओमफ्राय नै बिदिनो ना गोरानबो मोनगोन नै बेलाय ना गोरान ओमफ्राय नै बिदिनो आरो बाखिसे नोंथां भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादों नङा होमबा बाजारावलाय माथो मोना नङा होमबा थेवबो आरो जोंनि गामिनि बाजार नालाय आं एसे एक्सप्लर खालामना होबाय आरो ना गाज्रि दा मोनसै नङा होमबा ओमफ्राय दा आं थांनो नागिरदों न'आव दा न'आव थांनोसै न'आव जोंनि खाथियावनो जायो बे गामि नालाय दिनै मंगलबार ओमफ्राय सेटारडे एन्ड टुवेसडे नङा होमबा बाजारा खिन्थु सेटारडेआव फिसा जायो एसे ओमफ्राय मंगलबार दिनाव एसे गिदिर जायो आरोना थ' जेखियानो जादोला गाइस आं दा न'आव थांना लाग्रोनोसै आरो न'आव थांना लानानै ओमफ्राय दा नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा बिदिब्ला आं न'आव थांना लाग्रोनि न'आव सफैबाय स्टार्टआ बन्द' खालामबाय दा डिलाराव थांसै ओमफ्राय नै बेयाव बहायसिगोन दिनै नाम्बार प्लेट आरो नै ओरैजाय माथो नैलाय निंग'हा माबोरै दं मोजां दं ना दाखालि लाबोनो न'आव फिसा नै थ' गाइस बिदिब्ला ढेकियाजुलि थांनो नागिरदों नाम्बार प्लेट माने लगायहैनो खोनाबाफा नाम्बार प्लेट फैबाय नै नोंखौ लादों भिडिअ नाम्बार प्लेट फैबाय आंनिया माबा बाइकना गोदानना ओमफ्राय दा थांगोन ढेकियाजुलियावहा ओमफ्राय माने बारा गोबाव थाया आरो ना थांगोन ओमफ्राय खोथा हायो थांगोन नाम्बार प्लेट लगायनायाव 350 नांगौनो बेसेबां लाखायो दा नामा लाखायो न' हा लाया 350 लायोनो अक्ट'बरनि बिदिनो खोमा आङो 350 ना बुंहरदों नोंहा स्कुटिखौ हाखायो आफाया न' आंनि बाइकसो सलायनांगोन नोङो मालाबा हैखो उननिखौ मिथिबाय स्कुटिखौ हाखायो ना नोङो सलायनो ना हाया हाखायोब्रा नों सिंग्रा जाया सिंग्रा मनाव सोना हरनो नागिरदों रिमेस लांफालांगोन बेखौ मा बुस्थु बेलाय बिदिनो जाया थाइबानि सिंग्रा बेयो मानसिफ्रा माबा दोनफ्रा जासुलि डाइनासर थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दिनै आं ब्लगखौ इन खालामसिगोन आरो इन खालामनायनि सिगां मोनसे फिसा मोनसे माने प्रब्लेम जाबाय प्रब्लेमा गाइस आं खिफिदोंमोन ना खिफिनाय र' मोनसे खोनालाय आरो मोनसे खोनाला र' एक मिनिट खोनासंना मोनसेबा नों ढेकियाजुलियाव थागोन दा सिंग्रियाव सोर खिफिदोंमोन आं सुजाबाय आंनो बेयो आच्छा आं भिडिअ लाबाय थानाय नों खाथियाव फैना होनांगौ बुंलाय थ' गाइस दिनैनि भिडिअआ बिसोरनोसै आं खिफिनायाव गावनो हारसिं फैना लाबाय खाथियावहा ओमफ्राय थानो हायासै अके बाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय